खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 डिसेम्बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं फामि ब्रह्म नार्जारिया। फानजामुथिनि गिबियावनो दङ मेष राशि। देहायाव सानाय सुनाय जानो हागौ, फाहामथाय लानो गोनां जानो हागौ, सुख गैयै जागोन। वृष राशि। गोजौ फारसे जौगानो हागौ, गोदान लामा मोनगोन, मोजां सान जागोन। मिथुन राशि। मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, साननाया जाफुंगोन, खुसियै थानो हागोन। कर्कट राशि। सुथुरा बांगोन, सुथुरा खैफोदाव खोख्लैनो हागौ, सांग्रां थानाया गाहाम। सिंह राशि। साननायफोरा गासिबो फैमाल जानो हागौ, दुखु दाहायाव गोग्लैलांनो हागौ, दुखुजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ, दुखुआ गोजान जागोन, मोजां सान। तुला राशि। मोजां हाबा मावनो हागोन, बयनिबो थुलुंगानाय मोनगोन, बयजोंबो बाख्नाय जागोन। वृश्चिक राशि। न'खराव गोजोन गैयै थासारि सोमजिनो हागौ, फरायनायाव हेंथा फैनो हागौ, गाज्रि सान। धनु राशि। गावनि थार आखुखौ गुबुनजों मिथिजानो गिनो हागौ, सानब्लाबो सानस'नो हायै जागोन। मकर राशि। नाजायोब्ला जाफुंसार जानो हागौ, थांखिसिम सौहैनो हागोन, मोजां सान। कुम्भ राशि। माबाफोर मुवा बायोब्ला खहा जानो हागौ नोंथाङा दिनै, सानै हयै नायनाया गाहाम। मीन राशि। गोबाव समनिफ्रायनो हास्थायनानै थानाया जाफुंनो हागौ, गोसोआ खुसि जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लिनि न'खरनिफ्राय मिजिं थिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।